गिबियाव आं नोंथांमोननि मिडिया पार्सननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायथिखौ बावहरनाय जाबाय। दा जोंनि अल बिटिआर डिफारेन्टलि एबोलनि सिङाव थानाय बा जोंनि अर्गानाइजेसननि सिङाव थानाय साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिनानाव जोंनि आंगो लोगो बिदा फंबाय लोगोसे साफ्रोमबो जोंनि बिटिआरनि सिङाव थानाय हारि माहारिजों लोगोसे जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिनानाव बे समाव आं जोंनि सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय बा अर्गानाइजेसन आं गिबियाव बयनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनायखौ अर्गानाइजेसननिफ्राय आं बावहरग्रोनाय जाबाय। दा जोंहा फैबाय थानाय जे जानो गोनां 22 सेप्तेम्बर बे 22 सेप्तेम्बराव जों खुंजानो गोनां जे बिसायख'थि बिटिआरनि बिसायख'थि बे बिसायख'थिया बारा गोबाव सम गैला। दा बेहाय जोङो जोंनि बिटिआरनि सिङाव थानाय जे मोनबा जिल्लानि साफ्रोमबो जोंनिनो आंगो लोगो डिसेबिलिटि बिदा फंबाय बिनानाव आरो डिस्ट्रिक्ट कमिटि आरो सेन्ट्रेल कमिटि जों जयै सावरायलायनायनि गेजेरजों जों मोनसे थिरांथा लाबाय जे फैबाय थानाय जे बिसायख'थियाव जोङो जोंनि अर्गानाइजेसना जानो गोनां बिसायख'थियाव थोंजोङै जोङो इउपिपिएल पार्टिखौनो सापर्ट होनो थाखाय दिनैनि थारिखआव जों डिक्लेयार होनाय जाबाय। दा जों बेखौनो बुंनांगोन जे जों थांनाय 2020 आप टु 25 बे फार्स्ट बोसोराव बा बोसोरबानि गेजेराव जे जोंहा थांनाय जे मानगुरि जे प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकार बे बिटिआर सरकारनिफ्राय जोङो गोबां जोंनि मावनो गोनां जे खामानि बेखौ जोङो निस्सय जोङो मावनायखौ नुनो मोनदों बा जोंनि थाखाय साबायखर बिथांमोना जे मावनानै होदों जों बेनि थाखाय सारमोनथिं गोसो गोरबोनिफ्राय हामलायथिखौ बावहरदों। मानोना 5 बोसोरनि गेजेराव जोंनो मानब सेवा मिशन थ्रुयै बोसोराव फिरफिलि 100 खान आरो एकालेन्ड 50,000 हिसाबै जोंनो 200 जन होबाय थानाय जादों 5 बोसोरनि गेजेराव। आरो बिनि गेजेरावनो जोंहा जाय बिदा फंबाय बिनानाव बिथांमोन दङ जे बिथांमोनाबो जोंनि बिटिआर सरकारनिफ्रायनो जोङो ITI ट्रेनिं सेन्टार बा ITI ट्रेनिं कर्सखौ मोननो हादों। आरो बेजों लोगोसे जे दाख्लैसो जानानै थांनाय जे बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय 3rd ग्रेड 4th ग्रेडनि जे साख्रि बे साख्रिनि बेलायावबो जों BCDC सेक्रेटारिनि बेलायाव जोंनि 4% जे रिजार्भेसन थिखानाय बे खथायाव बिथांमोनहा थाइसेबो खरसा होनाङा जासे बेनना फैसायैनो जोंनि जे डिसेबिलिटि बिदा फंबाय बिथांमोनहा मोननो हादों। जों बेहाय जों रोजा रोजा साबायखर बावदों जाहाथे बिथांमोना जोंनि जे थिखानाय जे रिजार्भेसन खथा बे रिजार्भेसन खथा बायदियैनो जोंनि जे बिदा फंबायफोरनि थाखाय लाइफ दानायाव जोंनि दुखु खस्थ'खौ नुनानै जाहाथे जोंनि खावलायनाय बायदियैनो बिथांमोना जों मावना होनायनि थाखाय आं सारमोनखौ आंनि फारसेनिफ्राय जोंनि अर्गानाइजेसनखौ आं धन्यबाद जासिबाय। आरो बेजों लोगोसेनो जोंहा मा होनना बुङो बेहाय स्पर्ट्सनिफ्राय जाय बिथांमोना जोंनि डिसेबिलिटि फंबाय बिनानाव बिथांमोनहा जोंनाव बिटिआरनि सिङावनो माखासे स्पर्ट्सनि बेलायाव जों गेलेगिरि बिथांमोन दं जे बिथांमोननोबो बिटिआर सरकारनिफ्रायनो एकालेन्ड 25,000 हिसाबै होबाय थानायखौ जों नुनो मोनदों बा जोंनि मानसिया मोनदों। बेनि थाखायनो जोंखौ जे बिथांमोनहा जों हेन्डिकेपबाबो सासे जों गोग्लैसोनाय हेन्डिकेपबाबो फारफ्रोमबो बिथांमोना जे जोंखौ जयैनो मोजां मानसिफोर लाफानानै दावगालांनो थाखाय जेरैबायदि सुबिदा होदों बे सुबिदा बायदियैनो जोंनि माखासे बिदा फंबाय बिनानावमोनहा स्कपखौ मोनबाय थानो हादों। आसा खालामो जों फैबाय थानाय समावबो जाहाथे मोजां मानसिफोर बायदि जोंबो जोंनि बिदा फंबाय बिनानाव जाहाथे फारफ्रोमबो बिथिङाव हारिमु बिथिङाव कालचार बिथिङाव आरो गेलेनाय बिथिङाव आरो सोलोंथाइ बिथिङाव जोंबो मोजां मानसिफोर बायदिनो ज' दावगालांनो हाथों। बेखौनो आङो जेरैबायदि बिथांमोनहा खामानि मावना होदों जोंनि थाखाय आं सारमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननायखौ जासिहरबाय। आरो जोङो फैबाय थानाय जे 25 आप टु 2030 बे बोसोरबानि गेजेराव सारमोनहा जोंनो जेबायदि खामानिखौ मावनो थाखाय जोंनो प्रतिश्रुति होदों बेबायदिनो जोङो दिनैनि थारिखआव जोङो मोनसे मेम'रेन्डाम होनाय जादों। दा मेम'रेन्डामाव जोंहा माखासे मेन जोंनि खामानि मावनो आद्रा थानाय बे खामानि मावनो आद्रा थानायखौ जों दिनैनि थारिखआव जों मेम'रेन्डाम होबाय। दा बे जोङो मावनो होनाय बा मावनो लानाय जेनाखि जोंनि मेम'रेन्डाम बाहाय जोङो माखासे एजेन्डाफोरखौ जोङो मेनखौ होनाय जादों। दा बाहाय जोङो 2% हिसाबै एबारनि जे बाजेट सेसन बे बाजेट सेसनाव जों जोंनिफ्राय 2%खौ जोङो डिमान्ड खालामदों। जोंनि थाखाय जोङो सेन्ट्रेल कमिटि आरो डिस्ट्रिक्ट कमिटि सामलायनो थाखाय जेरैबायदि जोंहा बाजेट सेसनाव 2% जोंनि थाखाय सोनांगौ 2%खौ लानांगौ जों बेखौ दिनै मेम'रेन्डामनि गेजेरजों होनाय जादों। आरो जा बाहाय दंबावो दिब्यां वर्ल्ड डिसेबल डे जोंहा इयारलि बुहुमनां जोंहा मोनसे जोंनिनो दिब्यां जोनोम सान जों बेखौ फालिबाय थानाय जायो। दा बाहाय जोङो गोबां थाखा फैसानि बेलायाव जों प्रब्लेम जानांगौ जायो। बिनि थाखायनो जाहाथे जों थाखा फैसानि थाइसेबो जों प्रब्लेम जानाङा जासेनो डाइरेक्टलि जोंनो सरकारनिफ्रायनो जोङो 10 लाख हिसाबै इयारलि बे प्रग्रामखौ खुंनो थाखाय जोङो मोनसे बाजेट बा जोङो बिनाय जादों बा होनाय जादों। आरो जोंहा दंबावो जोंनि मा होनदों सेन्ट्रेल डिसेबल स्कुल जेनेबा जोंनि बिटिएसनि सिङाव जोंनो स्कुल नांगौ बे मोनसे। आरो जोंहा दंबावो बाहाय जोङो थिखानाय बायदियै जोङो 4% जे रिजार्भेसन 3rd ग्रेड 4th ग्रेड बेखौबो जाहाथे सारमोनहा जोंनो आबुङै मावफुंनानै होयो जों बेखौबो बे मेम'रेन्डामाव होनाय जादों। आरो जोंहा बाहाय दङ मा होनो बाहाय भकेसनेल ट्रेनिं सेन्टार जों बेखौबो बाहाय जोङो दिमायाव होनाय जादों। आरो बाहाय दंबावो जोंहा इयारलि मा होनदों बाहाय हेल्थ चेक जेनेबा
जोंनि डिसेबोलफोरखौ जाहाथे बोसोरफ्रामबो जोंनो जेनाखि लाइफ बा जेनाखि जों देहा बेखौ जाहाथे सारमोनहा जोंनो फ्रियैनो मोनसे चेकआप खालामना होयो जों बेखौ बाहाय होनाय जादों आरो बाहाय मा होनदों स्पर्ट्स एन्ड कालचार बाहाय जों बेखौ होनाय जादों आरो बिनिफ्राय जोङो बाहाय मा होनाय जादों डिफारेन्ट लेभेल PhD ओमफ्राय जायफ्रानाखि जोंनि गेजेराव जाय बिदा फंबाय बिनानाव जोंहा IOI न' मोननो हायाखै दिनैसिमाव जों बेखौ मावफुंना होनांगौनि थाखाय जों बाहाय होनाय जादों आरो जोंहा बाहाय जायफ्रा रेशन कार्ड मोनाखै दिनैसिमाव जोंहा गोग्लैसोना थानाय बनसिथ जों थाइसेबो थाखा आरजिनानै जों जानो हायै बेबायदि अबस्था जोंहा माखासे मानसिफोर दं जाहाथे बिसोरनि थाखायबो जोंहा रेशन कार्ड जोंनो थाखाय जों मावनानै होयो जों बेखौ बाहाय होनाय जादों आरो जोङो बाहाय दङ जों मानब सेबा मिशन थांनाय जे 5 बोसोराव जेरैबायदि मानब सेबा मिशननि गेजेरजों जों खामानि मावना होबाय दाबो फैबाय थानाय 5 बोसोरनि गेजेराव जाहाथे बे मानब सेबा मिशननि गेजेरजों जे जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानावफोरखौ जाहाथे जोङो जेरैबायदि थांनाय 5 बोसोर नायबाय बिदिनो थिग मोजाङैनो मोजां नायनानै जाहाथे जोंनि फंबाय बिनानावमोनखौ एसेबाबो जिउ खुंनायाव बा लाइफ दानायनि राहायाव सहाय खालामना होगोन जों बेखौ बाहाय सारमोनखौ खावलायदों आरो बाहाय जोंहा मोनसे दंबावो जोंनि अर्गानाइजेसननिफ्राय नमिनेटेड EM नङाबा सेक्रेटारि जाहाथे बिथांमोना जोंनि डिसेबोलफोरखौ जोंनो नायनो हानाय मोनसे जेनाखि पावार बा जेनाखि जोंनो सिस्टेम बेखौ जोंनो बानायना होयो जों बेखौ बे मेम'रेन्डामनि गेजेरजों जों होनाय जादों आरो जोंहा जे फैबाय थानाय जे जानो गोनां जे BTC इलेक्सन बे 22 सेप्तेम्बर 22 सेप्तेम्बराव बे जानो गोनां इलेक्सनाव जोंनि मोनफ्रोमबो जिल्ला जोंहा BTCआव मोनबा जिल्ला दङ बे मोनबा जिल्लानि बिदा फंबाय बिब' बिनानाव जोंनि डिसेबोल बिदा फंबाय बिथांमोन लोगोसे न'खरनि साफ्रोमबो बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव बयबो आरो जों बिटिआरनि सिङावनो थानाय मोनफ्रोमबो जाथि जन'गोष्ठीनि जाहाथे रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिनानाव बिथांमोनहा जाहाथे जोंनि भबिसतनि थाखाय जाहाथे जोङो जाय पार्टिनो बा जाय हान्जानो होयोब्ला आंनि न'खरनि बा आंनि गामिनि बा आंनि ओनसोलनि बा जोंनि BTCनि रायजो राजाखौ लानानै जों मोनसे जों गोग्गो समाज जों गोग्गो मोनसे सरकार दानो हानाय बायदि फैबाय थानाय जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव जाहाथे बयबो मेगन मेसेबनानै जोंनि लाइफखौ अननानै डिसेबिलिटि बिदा फंबाय बिब' बिनानाव आरो लोगोसे न'खरनि गारजेन बिथांमोनहा 5 बोसोरखौ जेनाखि इउपिपिएल सरकारखौ लाबोबावनायनि थाखाय खेबसेबाबो जे ट्रेक्टरनि सावगारियाव बर होनानै जे मानगोदै जा बिटिआरनि चिफ प्रमद बर सारखौनो जाहाथे खेबसे जों चिफ हिसाबै जों मोनबावनो हायो बेखौनो आङो साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबायनि गेजेराव दिनैनि बे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं आखाइ खबजे खावलायहरनाय जाबाय जोंहा जिल्ला हिसाबै जोङो अल BTC मोनबा जिल्ला दं मोनबा जिल्लायाव जोंहा मेक्सिमाम जेन'बा लवेस्टआव जोंहा मा 30,000 एबाब दं जोंहा मोनबा जिल्ला हिसाबै 30,000 एबाब मोनफ्रोमबो जोंनि गस्टिनि गेजेराव जोंहा दं हिसाबै बर' आदिबासि मुस्लिम गरखा राजबंशी मोनफ्रोमबो जाथियाव जोंहा डिसेबिलिटि फंबाय बिनानाव दं हिसाबै जोंनि BTCआव 30,000 एबाब जोंहा दङ दा बे 30,000 एबाबनि गेजेराव 99% जोंहा इउपिपिएलआव सापर्ट जों बर होगोन होननानै जों दिनैनि तारिखआव जों खाथाङै बुंनो हायो थांनाय समाव BPF सरकार थानाय समाव नोंथांमोननि थाखाय जेबो सुबिदा खालामाखै नामा थांनाय जे BPF सरकार जों बाहाय जों माखासे जों मावनो थाखाय जों माखासे जों खावलायदोंमोन बिथांमोनहा जेरैबायदि जों खावलायनाय बायदियै जोंनो मावनानै होआखै दा जा 5 बोसोराव जेरैबायदि प्रमद बर सार दैदेननाय इउपिपिएल हान्जा बा सरकारा जेरैबायदि मावनानै होदों बिथांमोनहा बेनिफ्राय खमसिनाव जों मावनायखौ नुदों मानोना जों थांब्लाबो बिथांमोना जोंखौ बांद्राय जोंखौ रेसपेक्ट होआमोन सनमान होआमोन बेबायदिनो जों गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों भुगिनो गोनां जादों थेवबो जों बिथांमोनखौ जोङो गाज्रि रावजों जों सोंखारिनो थाङा जे बिथांमोनहाबो सासे हारिनि थाखाय कन्ट्रिबिउसन गोनां सासे लिडार दा बिथांमोननि फारसेनिफ्राय खामानिखौ मावबाय थादों जा जोंनि फारसेनिफ्राय जोंनि गोसो बायदियै जोंनि जेनाखि भबिसतआव जोंनि थांनानै थानायनि थाखाय बा जोंनि लाइफ दानायनि थाखाय जाय हान्जाया जाय पार्टिया जोंनि भबिसतखौ दानानै होगोन लुखांनानै होगोन बेबायदि हान्जाखौ जोङो थोंजोङै जों दिनै मानगोदै जोंहा प्रमद बर दैदेननाय बिटिआरनि इउपिपिएल हान्जाखौनो बे इउपिपिएल सरकारखौनो जोङो खेबसेबाव 5 बोसोरनि थाखाय जों मेगन मेसेबनानै सरकाराव लाबोबावनो थाखाय जोङो जुजिदों आरो जों खामानि मावदों बिनि बेलायाव जों गुबुन पार्टिफोरखौ जों गाज्रि राव जों सोंखारिनो थाङा बिथांमोनहाबो जे पलिटिकेल मोनसे गावगाबागाव पलिटिकेल हान्जा हिसाबै बा बिसोरबो मोनसे हान्जा हिसाबै बिथांमोनहाबो बिथांमोननि गावसिनि खामानिखौ मावथों जाय रायजो राजा बिथांमोनहा नैबे गणतन्त्र देशआव बयहाबो गाव गावनि मोजां गाज्रि सुबिदा उसुबिदाखौ नायनानै बयहाबो भटखौ होनो हानाय मोनसे राइट्स दं थिग बिदिनो जोंहाबो जोंनि डिसेबिलिटि हिसाबै जोंहाबो जे जोंनि भट बे भटखौ जोंहाबो जोंनि गोसो बायदियै जोङो गणतन्त्र देशआव उदाङै गाव गावबागाव सायख'नो हानाय मोनसे राइट्स दं हिसाबै जोंबो फैबाय थानाय समाव जे 22 तारिखनिफ्राय जानो गोनां बिटिआर इलेक्सन 22 सेप्तेम्बराव जों बाहाय जोंनि फारसेनिफ्राय जों खावलायबाय दिनैनि तारिखआव जे साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिनानाव लोगोसे साफ्रोमबो जोंनि डिसेबोल बिदा फंबाय बिब' बिनानाव आरो न'खरनि बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव बिथांमोनहा जाहाथे जयैनो एबार बे जानो गोनां बिटिआर इलेक्सननि जे
खुंजानो गोनां जानो थांगासिनो जोंहा गोबाव सम गैला ओरैनो 12-13 दिनसोल' दंसै दा बेवहायनो जों दिनैनि थारिखआव नोंथांमोननि मिडियाखौ लेंहरनानै जों दिनैनो बे मिडियाखौ लानाय जादों जे जानो थांगासिनो जे 22 तारिखनि सेप्तेम्बर इलेक्सनाव जों बयबो डिसेबिलिटिफ्रा ट्रेक्टरनि सावगारियावनो जों भट होनानै मानोना जोंहा बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारखौनो जों खेबसेबाव आरो जों बानायबावनो थाखाय जे जोंनि गोग्लैसोनानै थानाय जों माखासे गोबां मावनो गोनां हाबाफारिफोर दङ जेरै मोजां मानसिफ्रा जोंहा खारनाय बारनाय गेलेनाय दिनै IAS IPS जा मानो गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा जों बयबो मिथिगौ जे सुपार 50 मिसननि गेजेरजों दिनै जोंनि जाथिनि गेजेरावल' नङा बिटिसिनि सिङावनो थानाय मोनफ्रोम जाथिखौ जनगोष्ठीखौ लानानै जे दिनै डक्टर इन्जिनियार IAS IPS जानो थाखाय जे जोंहा सुपार 50 मिशन बेनि गेजेरजों गोबां मानसिफ्रानो साक्सेसफुल जाबाय आरो जानो थांगासिनो दङ थिग बिदिनो जोंनि गेजेरावबो जाहाथे जोंनि बिदा फंबाय बिनानाव जाहाथे जोंहा एसे जोंहा क्वालिफिकेसन दंसै सोरबाया BE पास सोरबाया ME पास जोंहा रानिं फरायनाय बा जानानै थानाय स्टुडेन्ट दं जाहाथे बिसोरबो जोंनि गेजेरनिफ्राय जाहाथे जोङो दिव्यां हिसाबैबाबो जाहाथे जोंबो IAS IPS बा DC SP जानो हानाय जाहाथे जोंबो सोलोंथाइखौ जों लानो हायो नामा जों बेखौ खावलायगोन आरो आं दिनैनि थारिखआव खावलायगोन जे जोंहा बिटिसिनि सिङाव मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीनि गेजेराव जा मोनफ्रोमबो न'खरावनो डिसेबिलिटि साफा दं जाहाथे बे डिसेबिलिटिखौ लानानै जाहाथे न'खराव थानाय गार्जेन बिथांमोनहा जोंखौ सै खालामनो नाङा जोंहाबो मोनसे जोङो थांनानै थानो थाखाय जोंहाबो राइट्स दं जोंबो सासे भगबानजों सोरजिजानाय जोंबो सासे मानसि थेवबो जों आसा खालामो जे जाहाथे जोंखौबो दिव्यां होननानै जाहाथे जों मुगैयालासेनो जायफोरनाखि न'खराव थानाय जे डिसेबिलिटि बै डिसेबिलिटिफोरखौ जाहाथे फरायनाय बिथिङाव जानाय बिथिङाव फारफ्रोमबो बिथिङाव जाहाथे मोजां मानसिफोर जोङो समानै दावगालांनो थाखाय जाहाथे सोलोंथाइ बिथिङाव बिथांमोनखौबो जाहाथे सोलोंथाइ होनानै गावनि लाइफ दानायनि थाखाय बा समाज दानायनि थाखाय बा हारि दानायनि थाखाय जाहाथे जों बयबो दावगालांनो हायो मोजां मानसिफोरजों जेरै जों खौसेथि थांफानो हायो बेखौ जों खावलायदों जाहाथे बिदा फंबाय बिब' बिनानाव बिथांमोनहाबो फरायनायखौ जे आं सासे हेन्डिकेप होननानै गावखौनो गाव नार्भास खालामनानै लानो नाङा सोलोंथाइ बिथिङावनो होन गेलेनाय बिथिङावनो होन आरो मा होनदों बेवहाय हारिमु बिथिङावनो होन जों जयैनो मोजां मानसिफोर बायदि जों दावगालांनो थाखाय जों गावखौनो नाजानांगोन दा बेनि थाखायनो आं खावलायदों जाहाथे बिथांमोनाबो जोंनि बिदा फंबाय बिथांमोना गोसो बायनो नाङा गोसोखौ दज' खालामनानै गाव मोनसे जे थांखि लानाय बे थांखिखौ जाहाथे जोङो सहैजासिमाव जों फावसायना थायालासेनो जों दावगालांनो हायो बेखौनो आं दिनैनि थारिखआव नोंथांमोननि गेजेरजों साफ्रोमबो जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव बिथांमोनखौ आङो खावलायनाय जाबाय আজি আমি প্ৰেছ মাতাৰ কাৰণ হৈছে আমাৰ বিটিআৰত যিমানখিনি সমস্যা আছিলে এইবিলাক আমি মানে এতিয়া ইলেকশ্যনৰ সময়ত গোট হৈ আমি মানে কাক মানে চিলেকশ্যন কৰি ভোট দি মানে জিকাই নিব লাগে যাৰ কাৰণে আমি সমস্যাবিলাক দূৰ কৰিব পাৰোঁ তাৰ কাৰণে আমি মানে আজি মানে গোট খাইছোঁ আৰু আমাৰ বৰ্তমান বিটিআৰ চৰকাৰে আমাৰ হেণ্ডিকেপবিলাকৰ কাৰণে বা দিব্যাংগসকলৰ কাৰণে ভাল কাম কৰি আছে তাৰ কাৰণে আমি আমাৰ প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ নেতৃত্বাধীন চৰকাৰখনক আমি ছাপোৰ্ট কৰিম আৰু আমাৰ কাৰণে তেখেতসকলে যদি অহা আগন্তুক চৰকাৰ হয় তেতিয়াহ'লে গেষ্ট হাউচ প্ৰত্যেকখন ডিষ্ট্ৰিক্টতে দুটাকৈ দিব আৰু আমাৰ চেণ্ট্ৰেল অফিচ সেইটো আমি পাম আৰু লগতে ডিষ্ট্ৰিক্ট অফিচ সেইটো আমি পাম তাৰ কাৰণে আমি তেখেতক এইবাৰ আমি পুনৰ চৰকাৰ হোৱাটো বিচাৰিছোঁ গতিকে আমাৰ অল বিটিআৰত 35 এভভ মানে দিব্যাংগ ব্যক্তি আছে এইখিনিক আমি এতিয়া আমি মানে মিটিং বা প্ৰচাৰ চলাই আমি জনাই আছোঁ যে আমাৰ সুবিধা হ'লে ৰাইজৰ সুবিধা হ'ব সেয়ে আমি এইবাৰ আমি ভাল সিদ্ধান্ত এটা লৈছোঁ সেইটোৱে হয় এইটো আগন্তুক যিটো ইলেকশ্যন এইবাৰো মানে প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ চৰকাৰ পুনৰ হ'ব এইটো আমি আশাবাদী কাৰণ তেখেতে বহুতখিনি কাম কৰিছে অল বিটিআৰত তাৰ আগতে যি চৰকাৰ আছিলে সিহঁতে মানে সেনেকৈ কাম কৰিব পৰা নাছিল আৰু আগৰ চৰকাৰবিলাকৰ মানে উদ্দেশ্য নাছিল বা এইটো মানে বাজেট নাছিল সেইকাৰণে মানে তেওঁলোকে বেছি কাম কৰিব নোৱাৰে এই চৰকাৰখন অহাৰ পৰাই বহুত মানে ডেভেলপ হৈছে শান্তি সম্প্ৰীতি এইবিলাক মানে হৈছে উন্নতি হৈছে আৰু আমাৰ দিব্যাংগসকলকো মানে বহুতখিনি মানে সুবিধা দিছে এতিয়া মানে মিছন চেম্পিয়নৰ নামত এতিয়া মানে বৰ্তমান মানে ট্ৰেইনিং চলি আছে এইটো মানে 1.5 মাহ চলিব ট্ৰেইনিংটো তাৰপিছতে মানে চাকৰি এংগেজ হ'ব গতিকে আৰু এইটো মানে শিশু সাৰথীৰ আণ্ডাৰতো মানে 1 ইয়াৰ্ছ কোৰ্চ এটা চলি আছে এইটো মানে শেষ হ'ব তাৰপিছতে আৰু ল'ব গতিকে এনেকুৱা ধৰণৰ কাম আমাৰ মাজত কৰি আছে আৰু মানে মানৱ সেৱা মিছন এইটোতো আমি আজি 2003 চনৰ পৰা আজি 25 চনলৈকে 4বাৰ পাবলৈ সক্ষম হ'লোঁ এইটো মানে বছৰত মানে মানৱ সেৱা মিছনৰ নামত ই ৰিক্সা মানে 100খনকৈ দিয়ে আৰু
200জনক 50,000কৈ 51,000 দি আছে। এইবিলাক আমি বহুতে পাইছে আৰু যিখিনি পোৱা নাই সেইটো অনাগত দিনত পাব, সেইটো আমি আশাবাদী। তাৰ কাৰণে আমি এনেকুৱা এখন চৰকাৰ আমাক পুনৰ মানে দৰকাৰ, আৰু এনেকুৱা চৰকাৰ থাকিলে আমাৰ বহুত উন্নতি হ'ব বুলি আমি আশাবাদী। সেয়েহে আমি মানে প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ চৰকাৰকে আমি এতিয়া মানে সমৰ্থন কৰিছোঁ সম্পূৰ্ণৰূপে।